हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो होननानै नेबाय थानाय संदान आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम सर्ट आपडेटखौ लानानै फैदों दे नोंथांमोना जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे एक्चुअली लोगोफोर जोंहा बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलावहाय संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 13 भिडिअखौबो दहायहायसो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर बेनिखायनो लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 13 भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो आरो लोगोफोर नङाब्ला बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि गेजेरजोंहायबो नोंथांमोना नायहैनो हागोन दे बे भिडिअनि डिस्क्रिप्शनावहाय आं लिंकबो टेग खालामनानै होदों दे लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर नायखांखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे भिडिअआहाय माबायदि मोनदों आरो नायनानै आरो लोगोफोर नोंथांमोना फैनो गोनां नेक्स्ट एपिसोड 14 नि थाखाय सोर सोर जोबोरैनो एक्साइटेड जाना दं बेखौबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे एक्चुअली लोगोफोर जा बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलावहाय भिडिअखौहाय मानि एसेबां गोबावनि उनावहायसो रिलिज खालामनानै होनाय जायो बेखौ बिथांमोना मोजाङै एक्सप्लेन खालामनानै होआखै दे लोगोफोर जानो हागौ बिथांमोना भिडिअ रिलिज खालामनाय समाव माबा मोनसे टेकनिकेल इसुफोरा नुजादों दे बेनिखायनो बिथांमोना भिडिअखौ लेटै आपल'ड खालामनानै नोंथांमोननिसिम होदों दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होदो दे आरो लोगोफोर सोर सोर बिथांमोना दासिमबो जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 13 भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो दे आरो लोगोफोर फैनो गोनां नेक्स्ट एपिसोडनि थाखाय नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलाव थांनानै भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाहैदो दे मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो बिथांमोना फैनो गोनां नेक्स्ट एपिसोडफोरखौबो थाबैनो नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनानै होफैगोन दे